Di. Mosarai khonse gंगार रोखोमदो गंगार लाजिलायो टें टें ये क्या है छोटा भैया और बड़े भैया दोनों साथ मर गया Anjor जावनो थांदोंमोन मानि मोनबोबाय दिनै एन्जर जादोसै टिंगारे मोनसे थिखांदो दा वाव थांबाय नायो थांबाय मोन इयो इखौ लरेट खालामबाय थायो बाबुआ इखौबो नांगौ Anjor सावनोसै लोगोफोर बिमाया फिसासोना मालाबा मार गिदिर मोनो लोगोफोर बारा गेदेर नङा आरो फिसासो बिमा मोनो मालाबा बिमा मोनथारलै मावजिसेबां मोनो मालाबा मार गिदिर बेसेसो जायो मासेयानो माबा आधा केजिसो जानायाव ओंखारोना आधा केजिसो जायो बाबा मालै इयो एन्जर होनोबा रेड होनो रेड इयो एन्जर लोगोफोर एन्जर जायोना जाया कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आं हले मार गोथाव मोनखायो एन्जर बेदरखौ नोरसिं होनानै एवगोन जाना बाबु जागोन ना जाया नोङो जागोन नोंबो जायो एन्जर गोथाव नंगौना नङा नंगौ फुङाया इथिस फैदो ओरै था एन्जर खावग्राखौबो लानोसै आरो ना नै जोंहा आदाया एन्जर खावदो स्माइल खेबसे इथिं नाहरनानै स्माइल खालामदो एन्जर खावग्राया अरानो नागिर सं होना होबावदो इखो मबाइल बा बाबुनि मबाइलासो इथिं थुङा सं फोथाराव माइ हानायाव जावहैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मानै मोनबोबाय बारा इदिसो बुदो अथिखा आंनि मबाइलानो गोब्ला आंनाय माबायाव बाबुनि मबाइल सिना बेनो सार भिडिअ बानायदो नोङो इयाव दोननानै जादो संबा देन्जार जाखादो उरानो जोङाखैलै मोजां जामना हेल' लोगोफोर खुलुमबाय फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर जोंहा माने एन्जर जावनो थांनायाव दिनै मानै मोनबोबाय आरोना फोथाराव ओमफ्राय बेखौनो सावगासिनो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थादो मेजेम ओंखारदो ना जोंहा जालायबाय बिबुआ मा फिसायानोसै माला जि गिदिर मोनो एकदम बुमा मालाबा फान्दोआव बिराद गिदिर नाङो आरोना लोगोफोरा एकदम मा होनगोन इखो मावजि सेबां गिदिर नाङो मालाबा आधा केजि गाहाम जायो मासेयानो ओमफ्राय दिनैनिया फिसा आरोना जावनानै मोननाय है मेगनाव
Ini mau apa? Ini balon mana sana deh. Ini mau apa? Tuh, gamsnya hanang sudah. Lega pun ini salah sih hanang. Masa kok? Ini kau nak bebusi. Oblah lega perani video keseluruhan lah macam dah na. Ini Anjor betul ni kana. Urna sekarang pagi. Ini dia sampai. Oh. 시작원이요? 시작 들어왔어. 멜라. Không có đâu. Là nó phải được. Kêu nó xiang. Mà không xì là cái person anh xí mà. Lấy là cái person xin đi lại là vậy. Ini lagi pernah simpul sekali. Barang lagi seluruh benar, barang lagi kasih ini. Beda sama yang ini. Ini khlmbai. Ini sambram, alu sambram bubur, haizeng, hanayao, zira, pias, set masih enak. Baiklah, sila isu. Malaga por mnbai na yun dito. Alara ji aram sa kada mobile o mazang nagawarse. Tarik.
जानोसै आरोना टेस्टी बिदिब्ला लोगोफोर आं ओंखाम जाबाय थानोसै आरो आंनि दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय